आसोल मेन्टेल मा मुरा जालायखो बोथोराथ' थान्दा जाबायना नोंथ' गस्ला गानफेरा देबारा हले थनथनानै लावलांगोन नों बेटा गानगोनलै आङो मोखौखि जानाय मा आरो खोथा बुंबाय थायो मानसिया फैसा गैयिनि बायना लानो हायाखै बेनोथ'लै आंबो फ्लिपकार्ट एमाजनफोराव गस्ला लंपेन्टफोरखौ बोदलाल' नायनाल' थानांगौ जायो फैसा थानायबा लागौमोनल' सानना थायो आंनो जेकेट गांसेसो बायना हरसन मोनला बयाके गाहाम नांगोन सुवा साला आंहानो बायना लानो हायाखै आरो नोंनि जेके ताले मा गाना लां मुरा गस्ला टस्ला आसोलफोर सानथाय खिगंखायसो माथो मालै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय माथो मोखौखि जानाय हिनजावजो न' सिङाव थाबाय थानानै हगारालासेन बहाबा नुगोन नामा जोंखो आच्छा बुंदोफोर माबोरैथ' खबरफोरालाय आंलाय नोंसोरखौ लावलाबायनानै सारादुफोरसो मोनजाबसिगोन नामासो सानदोंमोन जाताबाय थाखो दा बुंनायाव मा रखम मानसिलै गुजात्रानो नोंनालाय सानथाय नोंबो नङा मोजाङै दंना आंहा बिबोनांखौ नायनो थांबावनोसैसो बे मासावनो आमेरिकायाव जोंखौबो लांफाब्रा सानथाय आमेरिकायाव बेरायहैखलाबायनोसै नोंसानि हाया फानजुब आरो फ्लाइटनि टिकेट दानदो होनबालाय बे फाग्ला बिदि जायो ओमफ्राय सासेया बोरो गुसेंग्राया हिरि मालाय गोसो थोनायजो मालाय डेटिंआव थांदों आजिखालि एख' पात्ता मोनलायो गुसेंग्राजो बिबारि जा आं थानायाव जेबो टेनसन लेनेका दरखार नहीं गोसोबादि जा उदै बुगार गोजो दोसो जा जांख्रि बाज्ल' जा कुनु आपत्ति नाय माखौ जानो होलाबायगासिनो फागलाथाय सानदां अर्डार होआलासिनो सरि नोंफाखर माबा बावगारदे वेटार खिबा माबा अर्डार मिनुआ लाबो मिनुआ मा सदर बदर गमसतालै रेस्टुरेन्ट हाबफैनो नुबाबो मा जागोन मा लोंगोन सोंफैया सरिलै आदा बावदो मा जागोनथाय नोंसोरो रना नायग्रोनि बुस्थु बेला खियासो खिनाय आङो बेबि मम' हाफ प्लेट चिकेन चाउमिन हाफ प्लेट एग रल आरो हट दग पिज्जा जागोन बेबि बापरे एथ' बुरजा बबे उदैयाव दोनहरगोनलै बेफोरखौलाय साख'नो हायैखौ पेक लाबोखादों प्लास्टिकआव सोना लांगोन आरोलै हाय दिब' एक घन्टा लायनोसै होमबा आदा होद लायथां मेगन देग'खौ हाराव रावनो बोराय मांग्राग्रा आंखौसो आदा बावनो लायथां हस्पिटेलिटि सार कास्टमारफोरखौ आदा सार होननाया जोंनि कर्तब्य दाखुरारानो साला बेफोरखौनो दखानाव लाखिलाबायो नालाय एसे साफा सिख्लाफोरखौ लाखिबानो जायो मा होनखो नोङो सरि माबासो होनफ्लांबाय बिदिसो नोंनि आखला मा जानो गोसो गैया नामा आया बिदि नङाब्रा जानो थाखायथ' आं नोंखौ रेस्टुरेन्टाव लाबोदों दे नोंलाय माथो जेबो अर्डार खालामासै होनबालाय जायोलै आंना नों जानायखौनो नायनानै उदै बुंगोन बायदि मोनखाबाय आङो जा जेबो टेनसन लानाङा बे रेस्टुरेन्टआ गोदो आबौनि आफानि आयंनि फिसाज्लानिमोन बेखायनो बिलाबो फ्रि टेनसन लानाङा आरो दा बेबि शपिं खालामलांबावगोन दे थैबायलै रखरा देखल' जाबावलायसिगोन दिंत्रां मा जाखो बायना होआ जेबो नङा दे जेबो नङा बायगोन अर्डारा मोनफैबायमोन दे होलां अके आदा दे जादो बिबारि नोंलाय माखौ जागोन दा जागोन दे आंना मोनजाबा नोंनि बाहागोखौनो इसे जानोसै मोनजायाबा सैमा बादि गल'ल' खावथं नायनानै थाबाय थानोसै आरो थाब बे इसेखौनो जायो नामा नोंहा एक्सट्रा बिहरनो हाया थैबाय दानाबा बाला मानसिया साला फैसा गैखायासो बेयाव दे नों हारसिं जाथ'लाय बिबारि आं मालिकजों माबा मोनसे रायलायहैनि र' तीन नाम्बार डेक्स सादिया सा दखानि কোৱা কি হ'ল खिबाए मा होनो खिबा हब नाखि खिबाथ' खिबा हब नाखि ভালকে কোৱা আকৌ बोथला मोनसे साला बर'सो नामा होमबा आदाया माथो जाखो बुं नङा माने आंबो नाफाम जाग्राथ' माने बाखिफोर जागोन नामा आदा सिनायग्रा मा बाखि नुखि बेलाय मोना सार बुस्थुखौथ' होनबा आङो अलरेडि होग्रोखाबायमोन सुवादसाला नोंलाय सोङाग्रा मानो होग्रोनांगौ होनबा कास्टमारफोरखौ बाखि जागोन नामालै होनना सोंग्रोनांगौ नामा आं मिथिया दै खिन्थु जों बाखि मोनजागोन होननासो जों जाग्रोबाय नोंसासो खोथाना लाग्रोआसै फैसा गैया होनना बुंग्रोखाना लानो हायामोन नोङो दासो जानानै बाखि नोंसोर खोथाग्रोनो हायामोन नामा बाखि जानाय नङा दे होननानै
नोंसो खोथा गोरोना लानांगौ दा नोंसो बुंना लानांगौ नोंसो कास्टमारजोंसो खोथा नांगौ नोंसो गुमस्तार नोंसो खोथा होनांगौ जाबाय आच्छा फैसा गैयाबा माथो जाफैनांगौ देलाय गरमावनो आंबो गार्लफ्रेन्डखौ लिंना लाबोफ्लांबाय दा गार्लफ्रेन्डनि सिगाङाव फैसा गैयाबो बुंनो हालाना बुस्थुआ बे नोंनि गार्लफ्रेन्डसो लेबेल मारिनो फैदो गार्लफ्रेन्डनि सिगाङाव र' ओइ मोनगोन दै जानला मेनला नङा खिन्थु जोनानै खिलामा गगोन खिन्थु मा खोथा नागिरदोंलै बे गिलास सुनांगोन दे खिन्थु फैसा होनो हायाबा मिथिखा ओइ आदा दिनै एसे सनमानखौ बासायब्रा आदा अननानै गार्लफ्रेन्डनि खाथिराव ओरैनोबा 7 जरा मानि बारग'लांबाय सेन खखा बोरसि बोननाय बादिसो बोननानै मोननायानो गार्लफ्रेन्डखौ जोंलाय बेफोरखौलाय मा मिथिगौ जोंनो फैसा मोनबाथ' जाबायना थैबायलै बेथो दानाबा मोनसे खामानि माव फैसा गैयाबा नों जों गाबोन फुङाव गाइखेर लाना फै हो दखानाव गाइखेर लाना फै 2 लिटार होमब्लानो जागोन दे है जागोन होनबा आदा जागोन होफैगोन आं होफैगोन मोसौनि गाइखेर नांगोन ना मानसिनि गाइखेर नांगोन होफैगोन आं गाबोन दे आदा दे बबे नोमायावलाय मानसिनि गाइखेर मोननांगौ जाखो मोनोलै आदा मोनो टेनसन लानाङा मोस्रोमनि गाइखेर गोलेरनि गाइखेर खांखमानि गाइखेर सेरनानै सा लोंग्रा मानसि आङो मा एसे थिफुदला गथ'लै डार्लिं माथो रायलायहैदोंमोन जेबो नङालै सोना ओरैनो एसे माबा चावमिनाव संख्रि बारा जादों होननानै एसे कमप्लेन हैदोंमोन आं नाथाय नोंलाय जायाखैनो मोनो माथो बोरै मिथिखो देलाय माथो संख्रियानो गोबाब जायाखै नङा माने नायनानै संख्रि गोबाब जागोन बायदि नुदोंमोन आरो बुस्थुआ मानसिखौनो माबा थगायग्रा बायदिसो मोनबाय आं बा आसोला बेयावसो पावारफुल लीला खालामफैगासिनो माबा गुसिग्राफ्रा हाट नोंसोर मा जेरावबो सन्देरफैबाय थायोब्रा डिस्टार्ब आसोल सोर बेलाय सिख्लायालाय लोगोआ गार्लफ्रेन्ड ब्रा आंनि गार्लफ्रेन्ड आया फाग्ला दाख्लै हटेलाव लांनायलाय माथो जाखो सिख्लाया गारबाय नामा होमबा सोरखौ मा हटेलाव लांलाबायनांगौ आंलाय बै साफासिनालै नों साबा गोसोथोनायनि गेजेराव बै साफासिना नों 3 नाम्बाराव दोननाया ओइ मा गोदाव सोराव होनलाबायखो फाग्ला नों दाख्लै बेरायनो लांनाया बे साफासिनमोनथ' बिबारि बिसोर ओरैनो होनदोंलै थगायलाबायदों नुवाखै जारौ गाब्रगोरलै नों बेजों लाइन लानांगौबा बेजोंसो सौग्रावनांबाय होमबा नोंबो प्लेबयजोंसो ओइ नोंसोरखौ र' मा जानला मेनलाब्रा नोंसोरो थास फाग्ला हामाना बिदि मालायखौ गोसो थोफ्ला गारनो बेखौ र' खिथा लानासो गारगोन आं बिबारि गैला ब्लड लांबाय साला नोंसोर इमान मेगन गोसाना नोंसोर मालायनि थोरसिनि ओंखाम सेरनानै जायाखै आङो लानानै गुसिंग्रा गार्लफ्रेन्ड लाबा लोगोखौ बावो गावस्रा हागौनायखाय आं दांगुवा जाना थानांगोन नामा गोगोम हामलांबाय खोमा आसला ओइ आफि नाय लांफै मनाया मा स्रायलै दुब्ला दुब्लि उन्दुनासो दं नामाब्रा नाय खुमा गारनायसो गैयालां आजिखालिनि बिहामजो दसे खामानि गैयाबानो मबाइल रिल्स बानाय थाग्रा माथो बुंबावनो आफि औ नै आफि मनाया लांफै हाथाय जानो थांनाया मोनफैबाबो नामा नै बायलाबायसि ब्लड बोबाय आं माथो लाबखो आफा बेदर लाबोना लाबाखै बेखौलाय बुंलायनांगौ आरो बेदरा मनायाव फैयाबानो हाथाय जानाय बायदि मोना आङो आफि न लांदो बेलाय माथो प्लास्टिकनियालाय बियो है नोंनो ब्लाउस पेटिकटफोर लाबोदोलै आं आफि आयौ आफा लाजिया बांजिया बेफोरखौलाय मानो लाबोनांगौसै जेबो नङालै आफि सासिं खोबथेग्रा गासिखौबो लाबोना होफैनो हायो आङो आंना फिसाला सामथाया मा नांगौ मा नाङा सोंनानै लाबोनो रोङा जे बेखायनो नांखागौदां साननानै लाबोबाय आरो आङो दे थिगानो जाबाय दे बेयाव मिथियानो मोनबो मा नांगौ मा नाङा इनावनो जेबोखौनो थाल लाया बे आबौ दारिकेबो मैथा खाब्ला फिसौ आंनो मा लाबोदो आबौ हाथायनिफ्राय जेबो लाबोस्लाबनाय जायासैलै आबौ फैसा थोआसै मालाबा जागोन दे आबौ दे आइनोबा फिथिगुट पेन बायना लाबोनो हादो आंनोबा मेथाइखौनो बायना लाबोनो हायाखै बिराद थार गोलैयो बोराया नोंलाय बोरै मिथिगौ जालालै बावदो आंखौ खोनायाखै बायदि मोनदों दे मालाबा जा आबौ मालाबा जा आबैनो आरो बाबानोसो खोथाना होगोन आं नोंखौ एफुरना एग्लुंना होजोबगोन आं खामानि हाला फुजा नायनाय लांफानाय नङा आं बिदिबा नोंखौ नै दालाय बहा फुजा दंबावो साला बोराया डेन्जार बुस्थु मारलै साला बावदिलाय आं बावदो सथि फैसाखौनो होगोन दे आं नोंनो दे डेन्जार बुस्थुलै नों आबौना ओंखायनोथ' आबैजों होजायो साला खागदावना बुजानाया खोथा गारगोनसो नांगौ बेलाय गथ'आलाय मा फाग्ला बोरायलिलाय खम जारला हापेनि